Hello guys, welcome back to my YouTube channel guys again. So guys, नोंथांमोनखौ दिनै मोनसे जायगायाव मोनसे जायगा guys मोनसे दखान आरोना guys खानाय हानाय सेलुन खुलिदों आरोना जोंहा मा गारि स्टार्ट होनोसै आरोना तो guys नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय guys. Okay. आच्छा बा मासे गरमब्रा दिनैलाय जायगायालाय मार हिट तो गाइस माने आङो दायो माने जोंहा मामानि फिसाला आरोना फंबाय गाइस तो बे मुकालमाव फैदोंमोन ओमफ्राय गुमिलानिबो हाबदों आरो गुमिलानिबो फैबाय ओमफ्राय बिदिनो जोङो बेखै जन्त्र दङ जों सानैजों फैदों आरो ओमफ्राय माने सानबाय थादोंमोन गाइस फैनो होननानै फैनो हायाखै कलेजावबो क्लास जाबाय दं बेजों आरो बिदिनो गाइस बिजि ना गाइस फैनो हायाखै न'आव फैब्लाबो माने बिसोरनाव माने फैनायानो जाया मार गोबाव जादों फैनाया तो दखानखौबो होदों होननानै खोनाबाय थादों बाट फैनो हायाखै थांगोन होनबाय थादों फैनो हायाखै आरोना ओमफ्राय कल खालामबाय थायो बियो लिंहरबाय थायो फै बिदिनो आरो खबर सबर लाला माथो बिदि आरो ओमफ्राय तो गाइस फाइनो दिनै फैमारो गाइस तो नोंथांमोना दखानखौ नायनो हागोन गाइस जारिमिन नङा होमबा मन्टेस गाइस नायनो हागोन नोंथांमोना जारिमिन मेन सेलुन गाइस तो गाइस नोंथांमोना जारिमिन मेन सेलुनाव फैनो हागोन एसे माने खम रेटआवनो माने खानाय सिननाय जायो गाइस बेयाव तो गाइस सोंगोन बेसे दारि खानायाव बेसे लायो नोंथांमोना नायनो हागोन मिन्थिनो मोनगोन बेसे लायो तो गाइस नोंथांमोना फैबानो जाबाय फाइनालि फैबाय नोंनि दखानाव गाइस मालानिफ्राय जागायजेनदोंमोन बे दखानखौ बेसे गोबाव जाखो जागायनाया एसे गोसा बुंनो एसे गोसा जागायनाया एप्रिलनि माबा 11 तारिखै लानाय जादों हाबाय था बुंलांबाय थादो ओमफ्राय दा माने दाख्लै 11 तारिखै 7 माह जालांबाय आरो 7 माह जाबाय आरोना अके तो खानाय गोजायाव खानाय हानायाव बेसे लायो माने खानाय गोजा नर्मेल 80 लायो जों माने खानाय गोजा नर्मेल हाबोला 80 ओमफ्राय दारि हाबोलाय दारिया 50 लायो दारि 50 80 बेसे जाखो 130 गाइस नोंथांमोना फैनो हागोन ओमफ्राय मन्टेस दानाथ' बैसागो ओमफ्राय आरो बे जोंना मुस्लिमफोरनि ईद सफैदों आरोना एसे खामानिफोरा बिजि आरोना बोरै माने थिगैनो सोलिगासिनो बिराद रेसानो गैया आरोना माने जों माने ईदबो फैगासिनो नालाय अके बैसागोनिबो एसे भिर आरोना खानाय हानायनि गाइस तो मार मोजाङै हाखायो ब्र'आ जोंना गाइस फैनो हागोन नोंथांमोना नै नायनो हागोन खानाय हानायखौ ओमफ्राय एड्रेसखौ मा होनदोंमोनथाय बेना जायगाया आंना दङना नारुवा 1 नं नारुवा अके ओमफ्राय मुकालमानिफ्राय खाथि जायो न मथा-मथि 5-6 किल'मिटार जायो आरो दे जोंना मुकालमाया मेन टाउन बे आंनि दखाना माने 1 नं नारुवायाव ओमफ्राय बियो बारा गोजान जाया आरो 5-6 किल'मिटारसो जायो माने मुकालमानिफ्राय बेसिम माने 5-6 किल'मिटार आरो बारा गोजान नङा गाइस नोंथांमोना फैनो हागोन तो गाइस माने ইয়াতে আমাৰ 1 नं নাৰুৱাত আৰু গাইস জাৰিমিন মেন সেলুন খোলা হৈছে 6 মান হৈ গ'ল মানে আহিব পাৰে যোনে মানে চুলি কাটিব বিচাৰে আহিব পাৰে ধুনীয়া চুলি কাটা হয় ইয়াতে আৰু কিছুমান দোকানত মানে এনেকুৱা 150-160 লয় মানে দাড়ি চুলি ইয়াতে অনলি 130 গাইস তহঁতে আহিব পাৰিব যিয়ে নহওক বাৰু সব ফেচিলিটি আছে ইয়াতে হিট দিয়া হয় নেকি চুলি মানে স্পা খালামনা যায় আৰু না অকে ফেচ ৱাছ অকে ঠিকে আছে গাইস আহিব পাৰিবে গোটেইখিনি ফেচিলিটি আছে ইয়াতে চাব পাৰিব তো দোকানখনত বহুত ধুনীয়া আহল বহল হয় মানে ইমান চেপা নহয় আৰু ডাঙৰে জায়গাখিনি ভাল লাগিছে যে নহওক গাইস আহিলে হ'ল তো गाइस फैबानो जाबाय नोंथांमोना नै नायनो हागोन जोंहा माने आमाइनि फिसाला जायो गाइस तो फाइनालि दिनै फैदों मार हिट मोनदों आङो बिबो हिट मोनदों फैनानै माने लिंहरबाय थायो गाइस माने आं फैनो सोलाबा आरोना तो मोजाङैनो सोलिगासिनो दं दा दखाना